जों रावबो बावगाराखै रेवरुवा नार्जारि नोंथां लाजिनो रोङि रेवरुवा नार्जारि नोंथां नोंथाङा रावबो बावगाराखै नोंथाङा दिनै सोलायनायनि नामै प्रमद बर'जों उन थाफैयो प्रमद बर'जों थाफाना मा जानो नोंथाङासो सोलायबाय नोंथाङा सासे पावारनि रुपिसुला फैसानि रुपिसुला मानसि दा जों नुबाय दं कंग्रेसनि बारहावा फैहां कंग्रेसनि बारहावा फैबा नोंथाङा बिजेपिखौ जोख्लायनानै कंग्रेसआव थांगोन नामा नोंथाङा खुलुमबाय आं बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बेखौनो फोरमायहरनो नागिरदों जों जाबाय बिटिसिनि लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट जिथु जों मण्डल ट्रेनिं होग्रा जों जाबाय बिटिसिनि फार्स्ट बेस्ट जोङो 2011 सनाव जों गिबि माने जों मण्डल इन्टारभिउ होनानै जोङो पास जाबाय जों राइटिं इन्टारभिउ होदों अरेल होदों बिनि उनाव जों पास जानानै जोङो गुवाहाटीयाव जोङो ट्रेनिं सेन्टाराव जों थांनानै ट्रेनिं होखानानै ट्रेनिंबो पास खालामनानै जों फैबाय बै समाव माने बिपिएफ पार्टिया सरकार दादोंमोन बे समाव बिपिएफनि समाव रेवरुवा नार्जारि बिथाङानो इएममोन बिथांमोनानो जोंखौ इन्टारभिउ लानानै ट्रेनिङाव हरबाय इन्टारभिउ पास जानायफोरखौ ट्रेनिं हरबाय बेयाव बुंनाय मथे बिथांमोना जोंखौ माने 2013 नि जितु लास्ट जानुवारियावनो जोंखौ होजोबनो गोनांमोन नाथाय जों जेब्ला माने जों जेब्ला माने ट्रेनिं पास जानानै फैबाय अब्ला माने बिदिनो जों सोङोब्लाबो माने बिदिनो माने जोंखौ होआबो होआ जोंनो माने सार्कुलार होआबो होआ उनाव लास्टआव रेवरुवा नार्जारि बिथाङा गाव माने टिकेट मोनैनि जारलायाव जोंखौ होनो गोनांमोन डिस्ट्रिक्ट वाइज एक्जिस्टिं पस्टआव नाथाय बिथाङा माने अल बिटिसि सार्कुलार होनानै उनाव बै समाव माने जायफोर माने रेवरुवा नार्जारिजों कन्टेक्टआव दङ जायफोरा माने बिथांजों माने हरजों हर थांनानै 4 लाख 5 लाख 6 लाख होबाय बिसोरनोसो बियो एपइन्टमेन्ट होनानै ओमफ्राय जोंखौ माने बिदिनो गालांबाय बे समाव जोङो नंगौ जों हाइकर्टबो होदोंमोन नाथाय हाइकर्टआ हियारिं जानायनि सिगां बिथाङा माने सार्कुलार होनायनि गेजेरजों एपइन्टमेन्ट होना होदो जों बिदिनो गोदाव सोराव जाबाय ओमफ्राय बिदि उनाव थायै थानानै फैलायबाय 2019 बे समाव रौता समस्तिनि बिथां बिपिएफ समनिनो रौता समस्तिनिनो अरिन्द्र मोसाहारि बिथाङा इएममोन बिथाङाथ' ओरैबायदि थार्ड क्लास मानसि जों माने गोजाम स्टुडेन्टखौ नाया जों माने गोजामै जों ट्रेनिं पास जानाय मानसिफोरखौ नाया बिथाङाथ' खालि माने सिं थाखा जानानै रां जानानै खालि ट्रेनिङाव हरनायनि खामानिखौल' मावोमोन बिथां अरिन्द्र मोसाहारिया बिदिनो सिं बिदिनो 27 जन ना 28 जन बिथाङा माने उइदाउट इन्टारभिउआव बिथाङा माने ट्रेनिङाव हरमारथारदोंसै बिदिनो ट्रेनिङाव हरबाय उनाव ट्रेनिंनिफ्राय पास जानानै फैबाय लोगो ग्रोब 2019आव अरिन्द्र बिथाङा बिटिसिनि बै समनि बिपिएफ समनि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड CSB नो इन्टारभिउ लाहोनो होबाय बिनि उनाव मा खालामबाय बे समाव जों माने अदालगुरिनिबो दंमोन बे समाव माने बिदिनो बिथां अरिन्द्र मोसाहारिया जितु माने अदालगुरिनि केन्डिडेटफोरखौ गावहा दायथ' लाबाय आरो क'क्राझारनि बे थालांनाय केन्डिडेटफोरखौ CSBनि चेयारमेन आरो मेम्बारफोरनो दायथ' लाहोनानै बिदिनो हरजों हर 4 लाख 5 लाख बिदिनो लानानै बिसोरखौबो दिनै माने होनानै सिरि दोनबाय दा आं दा बेखौनो खावलायहरनो नागिरदों जों दायो बिथां करापसननि मास्टार रेवरुवा नार्जारिजों जों नेग्लेक्ट खालामजानाय आरो बिनि उनाव जोङो अरिन्द्र मोसाहारि बिथांजों जों नेग्लेक्ट खालामजानाय जों थालांनाय एक'जनखौ आङो दिनै बिटिआरनि मानगोनां चिफ सार प्रमद सार बिथांनाव आङो रिकुवेस्ट खालामहरो आखाइ होजोबनानै नोंथाङा जोंखौ नायफिनदो आं सासे बाक्सा डिस्ट्रिक्टनि मानसि
आरो आङो दिनै गबर्थना आनसलिक खामानि मावग्रा मानसि आरो आङो दाबो बे समावबो आं पिसिडिआरआव गिदिङोमोन दाबो आङो इउपिपिएलआव गिदिङो आं प्रमद बर' सार नोंथां मानगोनां बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सार नोंथाङा जोंखौ 100% नायफिनगोन बेखौ आं नोंथांनि सायाव फोथायनाय दङ नोंथाङा जोंखौ जौसे जौखोन्दो नायफिनगोन बेखौ आं नोंथांनि सायाव फोथायनाय दं नोंथाङा जों जिहेतु थालांनाय 21 जन मण्डल इन्टारभिउ पुराना जों गोजाम स्टुडेन्ट बेसे मायथाइमोन जों जाबाय जों फार्स्ट 2011 फार्स्ट बिटिसिनि फार्स्ट बेस्ट जोङो 2011 सनाव जों बिटिसिआव जों फार्स्ट मण्डल एडभार्टाइज होदों जों एप्लाइ खालामदों एप्लाइ खालामनायनि उनाव जों इन्टारभिउ होदों इन्टारभिउ होखांनानै जों जेब्ला इन्टारभिउ पास जाबाय इन्टारभिउ पास जानायखिनिखौ जोंखौ गुवाहाटियाव दक्षिणगाव जिथु लखरा दक्षिणगाव राजनगराव जोंखौ माने मण्डलनि ट्रेनिं लानो जोंखौ हरदों जों बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो हरजानाय लेखा जों थांबाय जों आलो गोजोन मिनि खुसि जोंनियाव क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरिनि गोबां मानसिबो जों ज' जाहैदों जों ट्रेनिं लाहैदों ट्रेनिं पास जानानै फैबाय आरो रेवा नोंथांखौ आं बुंबावो जों जेब्ला नोंथांनाव जों बै समाव जों सोंहैदोंमोन नोंथाङा बै समाव बिपिएफनिमोन नोंथांनाव जों सोंहैदोंमोन नोंथाङा जोंखौ बुंदोंमोन दे क'क्राझार आरो चिराङाव सार्भे जागोन रिसार्भे सेटेलमेन्ट जागोन बेयाव माने होगोन सासेबो थालाङा सासेबो बेयाव केन्डिडेट थालाङा जिमानखिनि मण्डल इन्टारभिउ पास जानानै ट्रेनिं पास जाना दङ गासिखौबो मोनजोबगोन माने नोंथाङा जोंनो खोन्थाखादोंमोन रावबो थालाङा सेटेलमेन्टआव 127 जन सेटेलमेन्ट पस्ट दं बेयाव क'क्राझार चिरांनिखौ होगोन आरो बाखि बाक्सा आरो उदालगुरि 80 लाट पस्टआव जों नोंसोरखौ होनाय जागोन होननानै रेलवेआ जोंनो बारे खोन्था होदो नाथाय बिथाङा सासे थगायसुला 2015नि इलेक्सनाव जेब्ला माने बिथाङा टिकेट मोनासै बे समाव माने जोंहा बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा दंमोन नोंथांमोननि माबायदि पलिटिकेल ग्राउन्डआव नोंथाङा मानो टिकेट मोनासै जोंथ' बेखौ मिथिया नाथाय नोंथाङा टिकेट मोनैनि जालायाव डिस्ट्रिक्टआव एक्जिस्टिं पस्ट आरो सेटेलमेन्टखौ नायनो गारै नोंथाङा खुनु बिटिसिनि आयेन कानुन मानियागारा आसामनि खुनु रेन्ट रेभिनिउ एक्ट मानियागारा नोंथाङा अल बिटिसि सार्कुलार होनानै मानसिफोरखौ गोदाव सोराव खालामजोबदो बिदिनो नोंथाङा जायबायदि मानसिया नोंथांनो हरजों हर थांनानै 4 लाख 5 लाख 6 लाख हैखुमाबाय नोंथाङा बिथांमोनखौ दिनै होनानै दलद थाबाय जों रावबो बावगाराखै रेवरुवा नार्जारि नोंथां लाजिनो रोङि रेवरुवा नार्जारि नोंथां जों नोंथाङा रावबो बावगाराखै नोंथाङा दिनै सोलायनायनि नामै प्रमद बर'जों उन थाफैयो प्रमद बर'जों थाफाना मा जादों नोंथाङासो सोलायबाय नोंथाङा सासे पावारनि लुबैसुला फैसानि लुबैसुला मानसि दा जों नुबाय दं कंग्रेसनि बारहावा फैहां कंग्रेसनि बारहावा फैबा नोंथाङा बिजेपिखौ जोख्लायनानै कंग्रेसआव थांगोन नामा नोंथाङा लाजिनो रोङि रेवरुवा नार्जारि नोंथाङा आं मिथिगौ नोंथाङा आंनि रिपर्टखौ मोननानै नोंथाङा दिनै खेंफोरथि होननानै मा जानो जों नोंथांनि सभाब चरित्रखौ जों मिथिखागौ नोंथाङा सासे थगायसुला नोंथाङानो जोंखौ दिनै गोदाव सोराव खालामजोब्बाय दिनै जोंनिनो लोगो मुसलपुरनि सानि रामसारि होननाय बिथाङा दिनै बैसोआनो गैला बिथांनि बैसोआव नोंथाङा साख्रि मोननाय बैसोआव लांफैनो हागोन ना रेवरुवा नार्जारि नोंथां लाजिनो रोङि रेवरुवा नार्जारि नोंथां दा आङो जोंहा मानगोनां प्रमद बर' सार बिटिआरनि CEM आं नोंथांसिम आर'ज गाबो नोंथाङा जों थालांनाय 21 जन मण्डल गोजाम ट्रेनिं पास जाखानाय इन्टारभिउ पास जाखानाय ट्रेनिं पास जाखानायखौ नोंथाङा नायफिनगोन आं सासे गबर्थना हालामनिनो मानसि आरो आङो मिल्टन बसुमतारी आंनि सालबारि समस्तिनि सासे मानसि आंना सनफेरा गामि BPF पार्टिया सरकार दानाय समाव बै समाव थानाय लेन्ड एन्ड रेभिनिउनि डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि केरल नार्जारि नोंथाङाबो सासे 3rd क्लास ACS अफिसार नोंथाङा जेब्ला माने
गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव बबेयावबा एडिसि बबेयावबा डिसि जायै जायै जेब्ला माने रिटायार जानानै नोंथाङा दिनै बिटिसि सेक्रेटारियेटआव जेब्ला माने नोंथाङा रेभिनिउ डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि जादोंमोन नोंथाङा बै समाव माने इएमफोरखौ लोगो मोननानै जोंनि बे लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआवल' नङा माने गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआवबो इएमफोर लोगो जानानै न'खरनि जाथि गुस्थु बाय बाहागिनि मानसिफोरखौ नोंथाङा साख्रियाव सोनो हादों आरो जोंनि बे लेन्ड रेभिनिउआवबो नोंथाङा नोंथांनि बिदाना फंबायनि फिसाला निउटन नार्जारिखौ नोंथाङा हरजों हर रेव रेवा नार्जारि बिथांनो साख्रि 4 लाख ना 5 लाख होनानै नोंथाङा साख्रि लाहोदों। केरल नार्जारि नोंथाङा दिनै बबेयाव सिरि दङ बिटिसिनि फैसाफोरखौ जानानै नोंथाङा सिरि दङ दिनै जों नोंथांखौ माब्लाबा बावगारा नोंथांनि जिथु गाज्रि खामानि मावनायखौ जों माब्लाबा बावगारा। आंहा दिनै बिटिसिनि मानगोनां चिफ सार प्रमद बर' सार आं नोंथांनिसिम 100 जौखोन्दो आंहा फोथायनाय दङ नोंथाङा जों थालांनाय 21 जन मण्डल इन्टारभिउ पास जानाय आरो ट्रेनिं पास जानायफोरखौ नोंथाङा नायफिनगोन होननानै आंहा नोंथांनि सायाव 100 जौखोन्दो गोरोन्थि दङ नोंथाङा जोंखौ नायफिनदो आं बेखौनो आखाइ खबजबनानै खुलुमहरनाय जाबाय चिफ सार प्रमद बर' सार। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।